everyone, good morning. खुलुमबाय बयनिसिमबो. Welcome back to my YouTube channel. गासिखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ आरो आं खेबसे फिन बरायनाय थाबाय. आसा खालामो मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दंसाबो. आङो बिसिबांबा गोबाव उनावसो दिनै भिडिअ लाबोनाय जाबाय. मानो लाबोनो हायाखैमोन आं बेखौ खोन्थाजोबगोन. ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला. आं दिनैनि आंनि दिना माबायदि थाङो बेखौ आं नोंथांमोननिसिम शेयार खालामनो नागिरदों. मा नुलाङो बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय. जुदि इन्टारेस्टेडबा मोजां मोनोब्ला आं भिडिअखौ नायनो. स' थुदो स्टार्ट खालामसै. स' गाइस जोङो ओंखारबाय दा नै थांनो नैबेजों आंजों मानो थांनो नागिरदों बेखौ आं खोन्थागोन थांनानै सहैबा. स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो. मा होनदों आं जेबो देलायखायाखै लान्चसो फैखादोंलै माइदिबो लाइन पार हमहा दादा जोंनि लामा नाराबारि आमारबारि नाराबारि आमारबारि दा नै जोङो डन बस्क' स्कुल खाथिथिं थांगोन बिथिंसोनो नङा आंबो नुफेराखै प्रणय होननायनो ओमफ्राय दा बेहाय खाथियाव थांनानै जोंखौ थाहैनो थिनदों पार्लार खाथियाव गाव लांफैगोननो आंबो मिथियामोन डाइरेक्ट फन लिंहरबाय नालाय ओमफ्राय डाइरेक्ट आंबो जेबो नङा मोसानोसै माथो हेल्प होलायनांगौ ना जेनेबा आंबो मालाबा समाव नांगोन बिसिनि ग्रुपखौ आंनि चेनेलाव ओंखायनो दा नांगौ समाव आंबो थांबाय आरोना बिदि हेल्प होलायबासो जायोना ओंखायनो आरो नङाबाथाय हेल्प होलायलायाबा नांगौबाबो सोरखौबा मोनाना ओंखायनो जेबो नङा जेबो लस थाङा बिदिया ओंखायनो आंबो मोजांसो मोनो मोसानो बरिया मोनो आङो अरजाया मोसानांगौसो ओमफ्राय गावबागाव हेल्प खालामलायनांगौ गावबागाव चेनेलाव ताकि गासिनाबो चेनेला मोजाङै देरनायनि आरो ओमफ्राय दा जों मोसाहैनो नागिरनाया दा जों प्रेक्टिस खालामनो थांनो नागिरनाया बे माबाया बे ग्रुप डान्सआ बिसिनि लाइक आं ग्रुपाव नुगोन अननानै गासिबो बिसिनि चेनेलखौ चेक आउट खालामबानो जाबाय आरो साबसक्राइब खालामना होबानो जाबाय सापर्ट खालामलायबानो जाबाय ओमफ्राय दा नै जों फैबायानो बे प्रेक्टिस खालामनो होमबालाय नोंथांमोना नायनानै थाबानो जाबाय जादों दे gila nih oi jujur nale ulah udah siap siang paham aku bye lama nih dong kan ibu belum mama kali kamu gini kali kamu gini kali bukan mana bukan न' मोनसिगोन ओमफ्राय मा होनलाय दा जोंनि बाजार मोनसे आं देखायलांसै जोंनि लामायाव बिथिं थाङो बेखौ नायबानो जाबाय बेयो जाबाय जोंनि बाजार नाराबारि बाजार जाय ओरैथिं फैनो गोसो ओरैथिं देरबिल दिब्लाय थाङो ओरैथिंनो थाङो जोंनि न'आ बेयो जोंनि बाजार जोंना ओरै हाबबानो मोनबाय आरोना ओरैथिं देरबिलबो थांजायो दिब्लायबो थांजायो माबा थांजायो हाजोबो थांजायो जाय फैयो नुखाबाय जानो हागौ मिथियो जानो हागौ बांसिनानो नुखाबाय ओरैथिं मानसिया मालाय बिलिं जाथारबाय दखान जासिगोन दानबो होनाय नै मोनबाय मामि
जों नै न' सफैबाय मेंबाय जानो प्रेक्टिस दंमोन फुङावसो सिखारलाबायनानै थांलाबायनायमोन आइ थिंक स' आङो 10 o'clock ना 9ता साराय 9तायाव थांदोंमोन आङो जायखिजाया सिखारलाबायनानै थांदोंमोन आरो ना ओमफ्राय बेडफोरखौबो जेबो साफा खालामाखै नै ओमफ्राय दा क्लिन खालामसै फ्रेस जानोसै ओमफ्राय आं लान्च खालामनोसै मोखांखौ नुना नुवाखै दा जायखिजाया नुयैयानो मोजांसै जा खामजो खुमजो जानानै दङ जायखिजाया थुदो होमबालाय दा नै आङो फ्रेश जाखांबाय ओमफ्राय दा लान्च खालामहैनोसै मेंबाय जानो दहाय फुंनिफ्रायनो ओरैनो साहा कापसे लोंनानै थांदोंमोन ओमफ्राय ओरैबायदि लाथा माथां थांदोंना जेबो गेलेयाखै मायाखै ओरैनो थांदों मोसाहैनो प्रेक्टिस खालामहैनो ओमफ्राय दा लान्च खालामसै ओंखामबो उखैबाय ओमफ्राय दा फ्रेशबो जाखांबाय थुदो होमबालाय ओंख्रिया नै मैथा दङ ओमफ्राय दालि दङ दावदै दङ ओमफ्राय पटल भाजा दङ ओमफ्राय माबे सिबुं नै लाइटआ बारा मोजां नुवासै दे नै लाइटआ एसे थाबाय होमबालाय आं जानोसै नोंथांमोना मिन्थिखानो जानो हागौ आङो ब्लगखौ रेगुलार हगारनाय जायाखै दाखालिफोर आंना एडमिसननि एसे माबा दंमोन एसे खारला खारलि जादोंमोन माने एडमिसन मोनाना माने एसे बिदिनो बयबो दा फार्स्ट संनाय ओंखायनो एडमिसननि नागिरो बिराद बुरजा स्टुडेन्ट सिट मोनजोबा ओंखायनो एसे एनै खारनांगौ जादोंमोन आरो एडमिसननि थाखाय दा अके जाबाय दा मोजां जाबाय दा रिजाल्ट मोनथ'वाखै 20फ्राव मोननो हागौ खोमा स' आङो नै दा दहाय डान्स प्रेक्टिस थांनाया आङो साहा कापसे लोंलांदोंमोन जा ओंखाम उखैदोंमोन दा जाबाय आरो ओमफ्राय आङो माबासो बुंनो नागिरदोंमोन आङो इन्सटाग्रामावहाय जाय जाय आंखौ फल' खालामनो गोसो फल' खालामबानो जाबाय गोसो गैयाबा जेबो नङा आरो गावबागावनि सायावसो बेफोर फल' खालामहैयो आरो ओमफ्राय आं मा बुंनो नागिरामोन इन्सटाग्रामाव आङो IGTV-आव आङो मोनसे भिडिअ हगारनो नागिरदों आङो फार्स्ट टाइम आरो ना आं बिदि IGTV-आव आं मालाबाबो खालामबाबो आङो लोगोफोरजों ओरैनो ससियेल भिडिअ हगारलाबायो ओरैनो बिदिसो आरोना बाट खिन्थु आं मालाबाबो बिदिनो रायलायफेराखै आरो रावजोंबो जेनेबा बिदिनो एकदम माबाफेराखै आरो खिन्थु एबारहाय आङो फार्स्ट टाइम हगारनो नागिरदों आंनि माखासे दख'ना कालेक्सन दङ बारा नङा मोनब्रै मोनबा मामियाबो दाखालि लाबोदेरदोंमोन नालाय आंनि थाखाय गांनैसो बेखौनो आङो नोंथांमोननिसिम गाननानै शेयार खालामगोन आंथ' जा मोजां मोनदों जायखिजाया नोंथांमोना आंनि भिडिअखौ बेखौ दा दख'ना कालेक्सनखौ मोजां मोनोब्ला कमेन्ट खालाम शेयार खालाम लाइक खालाम बिदिनो ओमफ्राय बेनोसै आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ माबायदि जादों खोन्थाहरदोलाय कमेन्टआव माबायदि जादों ओमफ्राय आङो भिडिअखौथ' हगारिया गोबाव जायो रेगुलार जाया ओमफ्राय जायखिजाया एबारहाय आङो ट्राइ खालामगोन नाजागोन दा खामानि गैथ'वा नालाय ट्राइ खालामनो नाजागोन आङो वान उइकआव आं खेबथामसो होनो ट्राइ खालामगोन आरो नाजागोन आरो आङो मालायफ्रा मोजां खालामथारबायना आंहा गैया थालांबाय आं मानो बायो होनब्ला आङो ओरै जायो आं अलसियाबोना मानसिया बिसिनायाव थाबाय थानाय जायो ओमफ्राय ओरै सानो आङो है गाबोन बानायसै गाबोन मोजाङै ब्लग बानायसै आं सानो आं ओमफ्राय उनावहाय गाबोन जाबाथाय बालायसैलाय बादाव थानोसै खालामनायानो जाला बिदि जायो आंना मालाय जा एक्टिभ आङो लेजिना ओंखायनो जायखिजाया जेबो नङा आङो इउटुब खुलिदों नालाय आङो रेगुलार होनो नाजागोन नोंथांमोननिसिम ताकि नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन इन्टारटेनमेन्ट खालामनो हागोन नोंसोरखौ बिनि थाखायसो आं हगारदों नालाय नोंसिनि थाखायसो आं खालामदों स' एसे उनावहाय गिदिर फेमिलि जानायनि जोंना स' बेनोसै आरो दिनैनि भिडिअआ बेसेल'सैमोन लोगोफोर होमबालाय बाय बाय